얘네 맞아나 량알래 맞아 마마 비네라 알래 맞아 맞아 좀 가쇼 Hello everyone खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव आंनि गोसो गोरबोजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो नै दायो आङो पुरि बानायनो थाखाय नै जगार लागासिनो दङ मोनबायानो गांसे जाबायानो आं जि गोथाव जाखादोंमोन दाथ' मंगलबाराव निरामिस जायो नालाय बेनि थाखायनो पुरि एवगासिनो आं लोगोफोर पुरि एवनानै आलु भाजा एवनानै बरियानो जानोसै लोगोफोर नै जि गुरै आरामथार जादों नै बेसेबा गुरै जादों नुनायावसो गोरा रखम नुदोंबो जानो हानाय मबाइलाव नै मार गुरैथार वाव नों जाबाय था आंनो ओंखामखौ खुरदो आं बेलेगाव थांनो नागिरदों आलु फ्रायबो एवखांबाय आं मिथिबाय दे आं ओंखाम जाग्रोनोसै एसे जानो नाया मोनाव आं एवनायखौ एसे जानाय नायब्रा एवनानै फुल हाबाय आं हमना होबाय हेल' वाव जाबाय नै बरिया जाबाय इसेल' होनांगौमोन ओंखामखौ इसेल'आनो होदो जागोन दे लाबो होमबा ओंखाम जाग्रोनोसैनो हौवाया लोगोफोर आंनाथ' पुरिजों आलु भाजा ओमफ्राय साहा मोनलोंबानो गोजोनथारसिगोन मानो होनबा पुरि जानो होननानै जानायानो जायाखैमोन आरोना लोगोफोर दिनैसो जानाय जासिगोन हेल' पुरिखौ सावखांजोब्बायानो आंहा नै लोगोफोर बे गांनैयाव थावा एसे खम जाबाय आरोना मानो होनबा आं सावखांजोब्बाय नालाय ओमफ्राय बेयाव थाव हरला बे एसे थावजोंनो सावनोसै होननानै सानबाय आरोना आङो सावनो गैखाला नालाय जाबायानो नै एसे मोजां नै जाजोब्बाय लोगोफोर जाबायहाय नै गांसेया खामलायलांसिगोनसो जाबाय लोगोफोर नै एकदम गुदुं पुरि लोगोसेनो नै बिथिंजा आलु फ्राय एवनानै लादों आरोना नै माने आलु गोसा होनानै एवबाय आरोना एसे जानोसै गुदुंनो आलुखौ जि मोजांनो फ्राय एवनानै लाखादों आं फुङावनो सिखारग्रोनो दुगैनानै आलुखौ फ्राय खालामना लाग्रोदों आरोना आंनाथ' हौवाया माने ब्रेकफास्टआव बिदिनो पुरिफोर रुटिफोर बानायना होबाबो माने ओंखामखौ जाथारो आरोना इसेबाबो ओंखायनो माने फुङावनो आलु भाजा एवना माने दोनखाबाय पुरि जानो थाखायबो एवखाबाय ओमफ्राय आरो आंना हौवाया ओंखाम जाबाथाय ओंखामावबो माने आलु भाजाबाथाय मोजां मोनखायो नालाय ओंखायनो माने दिनै आलु भाजाखौनो एवना जाहोनोसै होननानै माने पुरिनिबो ओंखामनिबो एखेलेगेनो एवखाबाय आरोना माने ओमफ्रायो दा आंहा हारसिं जाबाय थानोसै आरोना बे थावनि बुस्थुखौ बारा मोजां मोनबांखाया आंसो पुरि जानो होननानै दिनैसो सावनानै जाबाय आरोना लोगोफोर गुरैनो मोजांथार जादों पुरिया एकदमबारे जाबाय थानो बारा जानोबो हायाहाय आं गायो माबा जाबायानो आं एकदम सावैनो दहायबो गांनै जादों आलासिफोरा बुहुत गोजाननि अख्रां जानायाव अस्थाराय खोन्थालायनाङा बाबानो होआखै इयाव साथामनोबो होदो खोमा एख' नङा दे जोंनिया मोनसेयावनो जागोन बिस्कुटा खम जादों नामा दे साया गलापि दे लों अके
नोंसोरनि मबाइला खामानि गैया आंनि साबसिन दे जिरं जागोन बेनो गावमोनबाबो नायनोसै जों 먹자. नोंहा माने दा सान हाबबायना सानदुं थानायबा साबसिन मोनगोन आरो मोनाबिलि जानायावलाय मावनो मोजां मोनो 그만 이 가오로. 아예 자자 가오로 하시네 그만야. 네가 그만 갖고는 그러대. 근데 이거 모장 돼 얘네 맞아나 량 알래 맞아 야 끝나 마법이야 아니야 아 알래 맞아 맞아가 좀 가쇼 맞아 맞아라 좀 가쇼 아니 이거 좀 한번 해주셔도 돼. 한번 봐요. 나는 바꾸니 편해 아니 스타가 뭐를 안 방에 초콜릿을 왜 안 돼? 스타가 지금 못하르마 이거 다 먹으라 이거다 마음은 치료빌라나 네 네 이리 가로네 이리 가로 가시 가시 먹는 가시 무슨 상점 아이 내 키파이는 거 가시 왜 짠짠 들리는 거 비디오 보내면 그자 이마 problem lay ơi barnya sabsin dada 마야 마마. Kang 네? 네? 앙니야 라이. 산이냐 말이지 앙니야 라이. 시리카 sampai dong belasongna 빠 문내 이렇게 nolon mai ke Tuh, tang situ. gerneane purare maba bang karo kunanya coba deh satu baik ai na bukti biarin sedang ini yang dong langsung Ano lalagon? Nalala to. enggak kan ya gua sini ang tak hendu bicara ya mawon ba dong ini masih cang ini tak hendu bicara